Sari kaham bising keha kokthai saling musuh tini digital trip ni bising tei tini kathar Bible ni keha kokno muti manai sam bising tei kajak sing kabui ni bising tei sing matang saknai ba kabui ni rewi sing sam tanglai bunu bansu bini mote pas sam tanglai sini ongnai tipra samina thansa ini manai ni iba sing thane onggi bune si bising tei jeng thansa ini manai ang wansok ni ba jadi Bible bising tei sing keha Niba New Testament bising tei sing Simon ba jadi je kono ekta siu korokla rese Bible sak to ekta mai sele keha thimani bising tei ba jara khai bising tei se mai keha bising tei besek mai tang phai phai ken mai sele kaiha se thimani se kaiha se thiyo ken besek mai sele okai phai besek ong Cik bisa klay apa Bible ni rumsi itu bisa sadia je pakai bersa dia kinu mula bisa saja zala keha mai sedikit kau makai mana bisa nanti kinu besek mai oin phai mai batang ong bener seng joto saya mana ठीक bersa kalian thangnai nagaruk ti bill nanti madobar je parting party ha sini borok ni parjon NG do ha besek borok cinti prasorok ek ong ha ठीक Bible bising ti जों गोबै रोमथो किन्तु बिनि बिसिंथि दिसफ्लाय जों थाङै जों रगै सामुंटां लाइसिनि एकटाव जों थै नांनाय तारमाने आरो जों सि एडिसि देरेबो जे थै एडिसिनि बिसिंथि एडिसि मानमाने जोंनि बुसुक बरक अहा जों साइमाना जों हिस्टरि स्टरि ने हलाय जोंना जे आथेनो जों थै नांनाय जोंनि हालिमानटा आरो जों ब्रक जतो सिनाय सिया ब्रकबो बुका ब्रकबो थामसि कानाय जतो ब्रदा बुका माने खाति प्रसनजे हामजामुं करि खबो जों मुसाला तकसाला एक बेबायदि जों बाइबेल मथे जे सामाने अरकनो जे एकटा थां बाइबेल सकन तो सामने जे एकटा जे माइबेल थुनसेने जोंबो थैनाला तारपरे सिनि तारपरे जतो ब्र एक ना दिने एक ना केहा सानां गया एकटा निजे सिनाय आ एकटा सानमुसु आरो उदाहरण सिनि तमहाननाय पारा आदरे जे एमन एक जरो जे टिथुंनि याबले कोनो कंट्रोल तमादिया तारपर आं एकदम मेंशन क्लास सासे पोसा क्लाय संकित क्लास सासेने हा थंगना ताबो किन्तु कंट्रोल फ्लाय बेला कंट्रोल फ्लाय निजे छिया जा टिट फाय सिने रां दे नस्त बा ओ माने ताबो क्लाय माने थंग लाबो किन्तु बसक थला बसक गावना सिया किन्तु आगेला एकदम कोनो कंट्रोल बिराट स्पीड गारे कोनो कंट्रोल करे एकदम एमन जामनाय सि जरा दिसा तो माने ताबो किन्तु सिया ठीक जों जुदि जिनि बुदि दिसा जों निजे छिनाय क्या साना गया जुदि केहा जिनि बरक अब मा थै थानाय थै जगे इसे ताबो गुलि नांगमान इसे एसे थै थानाय बसक जरा सारा नांगिया बो ऑटोमेटिकली थांनाय बेनि जों सिक्ला युट्युब जे जागा ज तंनाय से जागा जिनि बरकनि जों सादिन ख्लाय मोननाय 20% जों रांखौ पैसा थांनाय जिन्दाबा थांनांगिया जों दाबक नि जरा डिजिटल नि जरा दाबा जों मडार्न इंडिया जों आगे जरा जों राजा रन बसक चले जों दाटामा खालाय मालायबा जों तामा खालायमा जों डिजिटल दं जों नेट जुग दं जों मा खालायमा जों थानजाय मानिया फादि जों थानजावनाय बारा थानजावनाय जों सिनाय आरो मेसेज रिमजु जे एकटा जोंनि भरक 36 लख त्रिपुरा बिसिद्र जों 12 लख दं सि बिसिंते जों 12 लखनो भात दगै 2 लख 3 लख मिसेबा 2 लख रमसिदि प्रति मासे যদি केहा 1 টাকা খালাই রাখলাইছে বসে পাই 2 লখ মাসে 2 লখ मासे से 2 लख फाय रोमा 2 लख सिबुनि जों खा लालाखलाय जुदि एकटा सिनि यूथ बा WhatsApp जुरो जों केहा टाक माने केहा पारा जे मेंशन माने केहा लिडार सलामि राखलाय रामि जों जे कोनो साया जुगिया जों सुमो एकटा गुदि रिमान जे मानो फादे जों बेनिफ्राय जों सामुं थांलाय बाक्साख्लाय सिनि तेब्रा साहामग्राय बान्ता बागै जों यंग डिप्रेसियन बिसिंति सामुं थांलाय बानो जों केहा पारा लिडार सलामनि बिसिंति जिनेबा होनजे फाबो ताबं जरा करक थायासलाय सुबामा रांखौ 1 टाका लाय रोमा 1 टाका जों दिने गामफ्लाय माना आंनि मेसेज सलाय दिनि रुमसुं जों तामहनाय जत यंग डिप्रेसियन केहा सिक्ला बदल खलुग लायै जिनि पारानि ब्रं जों मासे खवाखलाय जों लामाना जत पादरि जों सलामनाय एकटा थिनां बान्ता जोंनि फिउचारनि बान्ता जों सलाम मानाना जों सिक्ला रक्ता होनबा जों सप्ताह या जों तांलायनि सामुं गेजेर माना थाङो बाकी होबा एकटा सनि मदने जेखुनु एकटा चॉइस क्लाय सामुं तांलाय मन मासा जुदि एकटाय उदि लामाया सप्ताह एकटा सामुं एजि लाम फारि जों जे सामा
मासो बिहा सामुं तांलांनि बान्थे बासों भान्टानि बान्था जों सामुं अनसलायनाय बिसेसकलि दिनै मेसेज असोकना आं हामबाय नकनि तिनि डिजिटेल ट्रिपरा तिनि नायथंनाय सिनि तेप्रा सारना जुदि जाहायबो मेसेज कमेन्ट खालाय सामना जुदि ब्राकले बिसिं दै जों माने ओ रांनो जे कालेक्ट खालायनाय बुनो जे बारायख्लाय लाय जों रां कालेक्ट खालाय माने बुनो रक जे नि बखराव राव वानसंतना सादि जों जुदि के आं सावना जे 12 लक्षनि बिसिं दै 12 लक्षनि जों 12 लक्षना 10 लक्ष बाद 2 लक्ष जों खके केक खखलाय रनाय मानसो केक पापाबो तो 12 लक्ष के 5 टाका ओरै दं ना मासो जे बोसोर बोसोर आनिफ्रायनो बर' फादे बिनिफ्राय जों सावना साक जे दाव थैना बायस कां सामो जे sakna hamjak tekla borong ba hamjak de samani sek जों sakna hamjak tekla जों 50% जा hamjak नांनाय बेसे या उससे ना तीन सा लास्ट करब सा जे जों बोसोरै अमनांनाय मासलै अमनांनाय जों मासलै कथै फाना कखलायनाय थांनायबो आवनाय पसाया खिन्थु कलाय थैनांनाय आइ कलाय थैनाय जेके थुइनांनाय जे बारख्लाय साइबना नक ज तानो जरसे सुकुल साननांगे जत ताबो सिन्तिफ्रा बरलायजाक सिलायजाक साननांगिया आसकना जुदि ग्रुप तंनाय रक जुदि ग्रुप खालायनि लाय ब्राख्लायलाय खावनाय जे दिनै मेसेज रिमुसो 70% एकलायनाय फिथिन बाख्लाय जों सिने रांनि फैसानि दिनै आर्थिकनि बा जे इकोनमिक्सनि डेभलपमेन्ट जों हेल्दी बाथ्रा ब्राख्लाय खालायनाय